खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नै माने कार सालायगासिनो। जों दायो मायाव थांदों होनब्ला नोंथांमोना मिथिगोन। नोंथांमोननो दिन्थिलांगोन जोङो। उननि हाबाखौ नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। लामाखौ नोंथांमोना एसे नायलांबाय थाबानो जाबाय आरो दै एसे एसे हायो। Bihamzah rani anak. Hey, ini sah nih garisnya, oke. Di sini kalau orang orang. Dari Solo tanah kene bara nonton jengkel na rafi.
थांगासिनो दं नोंथांमोननो दा नों सहैबाथाय आरो भिउखौ एसे दिन्थिबावगोन दाबो दिन्थिलांग्राखौ लांनाय मानिखौ दे लालानो रागाल' दिल दिल मिथिया ओमफ्राय नै लोगोफोर जों दायो माने न' सफैफिनबाय आरोना माने एसे बेलाबो जाखाबाय माने एसे खोमसिफ्रामफ्रामावनो मोनफैबाय माने आरो अखाबो हाबाय थादों नालाय ओमफ्राय माने इमान मोजां एक्जेक्टलि जायगाफोरखौ दिन्थिजोबनो हायासै आरोना नोंथांमोननो थेवब्लाबो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो जोंनि बे भिडिअखौ नायगोन होननानै आसा खालामो मानोना जों माने इमारजेन्सिसो थांब्रबनो गोनां जादोंमोन नालाय माने नांगौ बायदि बेबायदि ओरैनो भिडिअ एसे खालामलांनो होननानैसो लानाय नाथाय बेबायदि भिडिअ नोंथांमोननो जे मोजाङै दिन्थिलांथारनो होननानै लानाय जायाखै इमारजेन्सिसो लाब्रबनानै एसे नोंथांमोनजों शेयार खालामफानो होननानैसो आरोना जि एसे हायो थेवब्लाबो नोंथांमोना जेबो सानालासिनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बयखौबो फिन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ लोगोफोर